lung nya mai stiwan sieun jageuna gaमोन आरो बदगादाव दै खोलाहैदोलै दैमा नावआव गाखोलायनानै फैदोंहाय नाव गाखोनानै हेलौ लोगोफोर बयखौबो गोसो गोरबों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आरोना दा जोङो थांनो ओंखारदों जोंनि गामि सेरनिनो आरोना जेनेबा बालाफारा गामि होनो आरोना बेयाव माने बस दं आरोना ओमफ्राय जों गामिनिफ्राय माने आरज गाबनो लेंहरनायखाय बेयावनो माने जों आरज गाबनो होननानै 10 जनसो हिनजावफ्रा थांनो ओंखारदों आरोना जेनेबा इसिनि गामियावबो दंखायो आरोना आरज खनग्रा ओमफ्राय थेवबो माने जों गामिनिफ्रायबो माबा लेंहरबाय आरोना आरज खननो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो जों थांनो ओंखारदों आरोना जायो दा थांनानै आङो बिसोरनि बसखौबो एसे भिडिअ बानायना खोन्थानोसै आरोना ओइथिं लोगोफ्रा जि फैजोब बालाफारायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर जोङो बेसगुरि बालाफारा आरज खननो फैनाय जायगायाव मोनफैबाय न'आ बेनो बेखौ फन हरबा मालाय लायगौमोनदां खारलांनानै जारला जागोन आथिं सुहैग्रोनोसै बिबार बावदों दै सारनानै जाग्रा जायगा आरोना ओमफ्राय आर'जआ दसे जोबथ'बाय जिर'नि लानो बुंनो नागिरदों पार्सेल फैदों ओइ बिदिनो सम गैयै फैयोखायनो आं खालामबाय दाना सान्दुं नङैयाथ'लाय ओइ लास्टआव सान्दुं गैया दांनियाव ha? No, itu gimana sih? Saksi lagi kena. Hah? Saya bela udah semua. Rode. Nunggu dong. Roba mau ikhlas soalnya. Taruh sarna lagi berdan sarna nih dan naik jasin nare.
फोजोबसिगोन दानसारनो नागिरदों जोबथा दानसारसिगोन लोगोफोर ब्रै नं बालिगरा गामिनि रुंसारि रहेन बसुमतारी नों बे संसाराव मानसि महरै जोनोम लानानै बे संसाराव जरा जुलि जानानै खांदोंमोन बादोंमोन संसाराव दानसारनो नागिरबाय लोगोफोर जोबथा थांनोसै थांखासिगोन दोननांगौ मटन खननो नोंबा लाबाय आबै मोना लाबायना सैथामथार हेम लाबाय थाखा ओरै जाबाय था आखाइखौ ओरै जाबाय था खनखानांगौ ना देन्जारलै इयो 2 बोसोरसो 3 बोसोरसो जाबाय नै गथ'फ्रा फैसा नायगासिनो दंना फैसाखौ लागोन ना मर्टनखौ हा मर्टनखौ पकेटाव सोखागोन गथ'फ्रानो साथामल' नै इसोर गामिना फैसा खनग्रायानो गैया आलास खनग्राफ्रा जोब्बाय आरोना ओइ नै मर्टना इयन्था ओइ नै आब'मोनासो खनजोब्बाय ओरै नाहर ओइथिंसो ओइ नै खनदो इसोर नायगोन ना र' नै दाहोगोन र' Ini Mortona. Mortona monet ada. Weh Mortona ini. Puisa kon kerana ini. Kon palai lang guys. Arbau deh. Ini. Konda. Morton benar ke bertitar. Allah sehai. Ardong bawa. Cing bar. Cing kan. Nah, sang. Ui. Đây ra. Là đây phục vụ đây. Ủa bây giờ mình đừng lại. Vì này này một này này. Đây. Chặt này. Lại. Ăn bên này. Ai ya semua bayi mata bursa. Lu mau dalam mana ke? Hah? Ini bayar deh. Ayo, pindah. Foto peran kontar nak. Dừng lại đi, dừng lại. Tapi kita jalan lagi. Zobbay. Dan sarnya zob to bay. Hay jeng ko tang se na.